गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बड'लेण्ड मोननो थाखाय आरो काउन्सिलखौ मोननो थाखाय बोसोर बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बर'फोरनि नैथि गोरोबथा बिटिसि एकर्डखौ लाबोनो हादोंमोन। अब्लाबो हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बिपिएफ सरकारा बर'फोरनि हानि जेंना आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि हानि जेंनाखौ माब्लाबाबो गोनांथि होआखैमोन। मानोना बिथांमोना हा होनायनि जायगायाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ जौ जुवा गेलेहोनानै एन्टि ससियेलिज्मखौ फल' खालामनानै लेखा फरायनायनिफ्राय जानगार होनानै समाजखौ गुबुंले खालामनायनि खामानि मावबोबाय थादोंमोन। जोंनि आइडिय'लजि प्रिन्सिपाल डिसिप्लिना हाग्रामानि बिपिएफ दोलोजों माब्लाबाबो गोरोबा। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। वाट्सएप सालायग्राफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। फैगौ 24 अक्ट'बरनिफ्राय माखासे मडेलनि मबाइलफोराव वाट्सएपआ सोलिनाय नङा एबा इउज खालामजाया जानोबो हागौ। मा मडेलनि मबाइलफोराव वाट्सएपआ सोलिनाय नङा? बैफोर मबाइलफोरनि मडेला जादों सामसुं गेलेक्सि न'ट 2, सामसुं गेलेक्सि S2, HTC One, सनि एक्सपेरिया Z, LG अप्टिमास G Pro, सामसुं गेलेक्सि नेक्सास, HTC सेन्सेसन, सनि एक्सपेरिया S2, मटर'ला जुम, गेलेक्सि टेब 10.1, गेलेक्सि S, एन्ड्रइड OS भार्जन 4.1। बेनि गेजेराव नोंथांमोना सोरबाफोर बैफोर मबाइलखौ इउज खालामोब्ला फैगौ 24 अक्ट'बरनिफ्राय वाट्सएपआ इउज खालामजाया एबा बाहायजायाबो जानो हागौ। रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। फिन आरोबाव गोदानै 7 लाख आइजोफोरा 2 अक्ट'बरनिफ्राय मोननो हागोन अरुणोदय आसनिखौ। 1400 राङै अरुणोदय आसनिनि मुलाम्फागिरिफोरा मोननो हासिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां खौरांफोरखौ फोसावनानै होदों। बेनि अनगायैबो साख्रिनि थाखायबो माखासे बिथांखिफोरखौ लादों। फैगौ बोसोराव आरोबाव 8 लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन। गासै 35 लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन। सिगाङाव मोनखानाय आरो दायो गोदानै 7 लाख आइजोफोरा साफायाव 1400 रांखौ मोनगोन। 2 अक्ट'बरनिफ्राय जायफोर आइजोफोरा सिगाङाव अरुणोदय आसनिखौ मोनाखै बैसोर आइजोफोराबो अरुणोदय आसनिखौ मोननो हासिगोन। बे रांखौ बोसोरै बारायनानै होनाय जागोन होननानै आसाम सरकारा फोसावनानै होदों। गुबुन फारसेथिं आइजोफोरनो 10,000 रां होनोबो आसाम सरकारा फोसावनानै होदों। बे 10,000 रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा गिबियाव जिबिकानि सेराव थांनांगोन। जिबिका साखिया माखासे साननि गेजेरावनो आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो खौरांखौ होगोन एबा गासैखौबो फोरमायना होगोन। बेनि उनाव नोंथांमोना जिबिका साखिनिफ्राय फोरमान लानांगोन। बेनि उनाव आइजोफोरा बे 10,000 रांखौ मा खामानियाव बाहायगोन बेनि फोरमान लिरनानै होनांगोन। आइजोफोरा बे रांजों दाउ, हांसो, अमा, बोरमा फिसिगोन ना बेनि अनगायैबो गुबुन फालांगि खालामगोन बेखौ लिरनानै होनांगोन। बेनि उनाव साफ्रोमबो आइजोफोरनि एकाउन्टआव 10,000 रांखौ आसाम सरकारा सोनानै होगोन। गिबि बोसोराव आइजोफोरनो 10,000 रां होनाय जागोन। बेनि उनाव आइजोफोरनो 25,000 रां होनाय जागोन। आसाम सरकारा बे 25,000 रांनि गेजेराव 12,500 रांखौ सरकारा होगोन आरो 12,500 रांखौ बेंकआ होगोन। बेनिनो 12,500 राङा बेंकनिफ्राय लन जागोन। फैगौ दाननि गेजेराव लाइमोनफोरनो आसाम सरकारा 32,000निख्रुइबो बांसिन साख्रिनि फोसावलाय होनाय जागोन होननानै फोसावना होदों। बेनि अनगायैबो 2 लाख रां गासै लाइमोनफोरनि बेंक एकाउन्टआव आसाम सरकारा सोनानै होगोन। बे रांखौ आसाम सरकारा थोंजोङै नोंथांमोननि एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन। गिबि किस्ति हिसाबै नोंथांमोननो 1 लाख रां होनाय जागोन आरो बेनि उनाव 1 लाख रांखौ होनाय जागोन। बे रांखौ आसाम सरकारा बेकार जानानै थानाय लाइमोनफोरनो गावसुंथाइ एबा बेफार फालांगि खालामनो थाखाय होनाय जागोन। बेनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 22निफ्राय लानानै 42 बोसोर बैसोनि जानांगोन। 32,000 साख्रिनि गेजेराव मा बिफानाव बेसेबां पस्ट ओंखारगोन बेखौ आसाम सरकारा फोसावनानै होदों। अक्ट'बर दाननि 10 खालारनि गेजेराव साख्रिनि फोसावलायखौ मोननो हागोन। हम डिपार्टमेन्टआव 4,097 मासि ओंखारगोन। हेल्थ डिपार्टमेन्टआव 5,105, इडुकेसन डिपार्टमेन्टआव 10,299 मासि, पिएनआरडि बिफानाव 1,176 मासि, ग्रेड 3 आव 7,073 मासि, ग्रेड 4 आव 4,939 मासि ओंखारगोन। बैफोर मासिनि साख्रिखौ लानो थाखाय जोंनि लाइमोनफोरा साखाफारा जानानै थादो। 1 अक्ट'बरनिफ्राय मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिना होफिननाय जासिगोन। मानास माहारियारि हाग्रामानि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरीया फोरमायना होदों दि दैज्लां बोथोरनि थाखाय 5 जुननिफ्राय मानास माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय बन्द' जानानै दङमोन। नाथाय 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय खुलिना होफिननाय जासिगोन।
हाबा जानाय मण्डपाव गिथावना अर खामनायनि जाहोनाव गोबां सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोन्दों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों इराक हादराव। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव हौवा गोदान आरो हिनजाव गोदानजों लोगोसे गासै सा 113 सुबुंनि जिउ खहा आरो सा 150 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। गेस लिक जानायनि जाहोनाव अर नांनानै हाबा जानाय मण्डप एबा हलाव अर नांनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। बारग' NDFB बिथांमोनखौ लानानै मोनसे दुखुनांथाव बाथ्रा फोसावनानै होदों। अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा बारग' NDFBनि जायफोर सोद्रोमाफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ, बे सेन्ट्रेल जेलाव थानाय बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनि गेजेरावनो सा 8 सोद्रोमाफोरा फैगौ अक्ट'बर दाननि 16 खालारनि उनाव जोबोद गिदिर राय दान मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि राय दानआ सोरनाबा फासि आरो सोरनाबा जिउ जोबजासे साजा जानो हागौ होननानै बिक्रम दैमारि बिथाङा फोरमायना होदों। बैफोर बाथ्राफोरखौ NIA कर्टनि एडभोकेट खनखन कलिता बिथाङा फोरमायहरदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिदों। जायफोर सा 8 बारग' NDFBनि सोद्रोमाफोर, बेसोरखौ बै समाव जानाय बिस्वनाथ सारियालिनि केसआव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोद गोख्रैयै बिसार खालामनाय जागोन आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन एबा जोबोद गाज्रि जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोद गिनांगौ जागोन आरो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखु गोनां जागोन होननानै NIA कर्टनि एडभोकेट खनखन कलिता बिथाङा फोरमायहरनायखौ बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिनानै होदों। NIA कर्टसिम बारग' NDFBफोरनि केसखौ उइथड्र खालामनायनि थाखाय सरकारा मोनसे रिक्वेस्ट हरगोन होननानै सावरायनाय जादोंमोन, नाथाय बेबादि दासिमबो NIA कर्टआव जेबो लिरनाय फोरमान हराखै। अब्ला दिनैनि सानाव सरकारनिफ्राय जेबो पजिटिभ डिसिसन फैयाब्ला फैगौ अक्ट'बर दाननि 16 खालारनि उनाव जा बिसार सोलिगोन, सा 8 बारग' NDFB सोद्रोमाफोरनि गेजेराव बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन। सोरबाया फासिनि साजा आरो सोरबाया जिउ जोबजासे साजा मोननो हागौ होननानै NIA कर्टनि एडभोकेट बिथाङा मिथिहोदों। जायफोर बिथांमोना दिनै बारग' NDFB बिथांमोननि केसनि थाखाय नांथाबगासिनो दं होननानै बुंगासिनो, बैफोर बाथ्राया थारैनो सैथोना नंखाय बेखौ फैगौ 16 अक्ट'बर खालि रिजाल्टआव मिथिनो हागोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारीनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। थांनाय बावैसो सान सिगां BPF दोलोनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिआर सरकारखौ मिरु सरकारनिफ्राय गोनां फान्डखौ लाबोनो हायाखै आरो बेनि अनगायैबो बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाखै होननानै गोख्रों रावजों अजद खालामदोंमोन। बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। बिटिआर सरकारनि समाव फरायसाफोरा IAS, IPS फरायनो थाखाय दिल्लीयाव दैथायहरदों, नाथाय हाग्रामा महिलारीनि सरकारा बेबादि थांखिखौ लायाखै। दुरान कापनि थाखाय दान मोनसेनि गेजेरावनो स्टेडियाम बानायफुंदों, नाथाय हाग्रामा महिलारीनि समाव मोनसेबो स्टेडियाम जायाखै। बेनि अनगायैबो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव मोन 40 बियाबाव अडिट'रियाम आरो मोन 8 स्टेडियाम बानायनो थांगासिनो, नाथाय हाग्रामा महिलारीनि खुंथाय समाव बेबादि थांखिखौ लानो हायाखै होननानै हाग्रामा महिलारीनि सायाव प्रमद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। साउथ एशियान फुटबल फेडारेसन एबा सेफ चेम्पियनशिप 2023 नि सेमि फाइनाल मेचखौ भारत आरो नेपालनि गेजेराव गेलेनो साखाफारा। बे गेलेनायाव बर'नि आंगो फिसा गोगोमसार गयारी आरो मनबिर बसुमतारी सानैबो गेलेनो थियारि जादों। जायफोर फरायसाफोरा 2024 मायथाइयाव SSLC एबा मेट्रिक आनजादखौ होगोन, बैसोर फरायसाफोरा मिथिनो गोनां खौरां। सेबाया फोसावनानै होदोंदि जायफोर फरायसाफोरा 2024 मायथाइयाव SSLC एबा मेट्रिक आनजाद होगोन, बैसोर फरायसाफोरा 2200 रां फिस होनो नांगोन। 2200 रां फिस होयोब्लासो फरायसाफोरा SSLC आनजादखौ होनो मोनगोन। 1 नाम्बाराव दं एग्जामिनेशन फिस हिसाबै 700 रां होनांगोन। 2 नाम्बाराव प्रेक्टिकेल एग्जामिनेशन फिस हिसाबै 150 रां। 3 नाम्बाराव दं सेन्टार फिस हिसाबै 350 आरो एनुवेल रिकगनाइसन फिस हिसाबै 1000 रां होनो नांगोन। गासै 2200 रां होनो नांगोन। 2024 मायथाइयाव SSLC आनजाद होनो गोनां फरायसाफोरा। बेखौ माखासे फरायसाफोरा रेहाय मोनगोन। जायफोर फरायसाफोरनि बिमा-बिफाया 2 लाख रांनि खम बोसोराव फैसा खामायो, बेखौ रेहाय मोननो थाखाय फरायसाफोरा 9 थाखोआव एडमिसन लानाय समाव बिफां फुलि गायनाय फट' होनो नांगोन। अनलाइन एग्जामिनेशननि पर्टेलआ 2 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरनि गेजेराव जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरा अनलाइन फर्म फिलआप खालामनो नांगोन। बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनोब्ला sebaregistration.org वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।